Kelima sana parang zaban loy tusan tham film ke sabar babai sharma je kawan dan mahal sana perda muga in february so pura zaga sana man dabai hane mani interesting khamne sesta khalamon anga amfrai mengnai banai manai donnani sana par naide angni halada हे प्रभु कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी मा जि जोम ओंखारखो गाननानै गालांनाय गानबोनाय गाननानै थाहैनाय बिसिना सोलायनाय प्रभु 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 सुदो बेजोंनो लोगोसे दिनै बिनानावखौ मोननाय लोगो लोगो थेनथेने दाखालि बुख्रा कम्बलखौबो खननै लामबाय आङो ओमफ्राय खारा खारा मोननानै बाबाय आङो ओमफ्राय मके बे छक्का मारिनोसै होननाय बायदि गोलागामनानै लानोसै आरोना दा बिमादैजों सेबनो लोगो मोनदों नालाय सोरनि बाल्थिंनि उधार लाजोबनानै सुलाबाय थानोसै आरोना आङो उफाय गैया निरमा एसे लागायनानै गाग्लिलाबायनोसै मैला गैयाबाबो गन्धआ खारथोंसै आरोना प्रभु आरो थांबाव सुन स्कुल बन्द मोनदों होननानै साजायाथ' मोनखायो गोसोआ उरायलाङो थांनो लुगैयो ओमफ्राय साजायाथ' निस्सय थियाय जानानै थाखायो सनाफोर आं माम्बार गाग्लि गाग्ला खालामनानै लानोसै सिङाथ' बायखागोनानो फिसाजोबो मैया ससेनिफ्रायनो बाजाबोखादों सिङाथ' साखानाय फाफ्लियाबो साखानाय जेबो नंला राखावसै नालाय आरो माथोबाव ओमफ्राय सासे सुबुङा ओरै साहा फुदुंदों ओमफ्राय साहा लोंनानै बोलो फोराथोंसै आरोना गाइखेराबो सिबाय बारा गैया नै दाबदाग आङो जि जोमखौ बुस्रिं बेखौथ' आं गिला दे आंहा बे अयभासखा अबेबा थांना फैबाथाय बे आंना बान्दाखा आरोना दा उन्दैयाबो दिगदार गैबावासो बिमादैजों फुरा लागावगासिनो नैबेसो आरोना आंना लोगो नांगौआ एसे सोमहाबना दोनथ'नोसै आरोना बिसोरथ' दफा गाननाय बग्रायाबो एथबां मैला गैया नैबेखौनो मोनामनायखौ खारजानो लुगैथारदों आरोना आङो थावबो निरमाजों दै होनानै फिसिनानै दोनबाय एसे उफाय गैया नैबेयावबो थोआ जायो नालाय बाद दे सैमा खि बायदि गग्रा नंखाया नंनायालाय मैलाया हाल्का फुल्का आबाद मोनामनाया खारथों स' साहा दुंबाय साहा लोंनानै लागोनसै नङाबा एनार्जि लेस जाथारगोन आरोना आङो मैया गामियाव न'आवबो बिदिनो लुंगा लुंगि सुनानै सान्दुंनायखाय फोराननानै गारबोनो मोन्दों आरो दिनै बेवहाय फैनानै लागाव आरोना जेबोथ' राहा गैया सनाफोर माथो खालामनो ओमफ्राय सुनानै फौजि बिथां खोथाखौ मानिबासो हामगौमोन सानफिनलायबाय आरोना आं बिराद मेंनाय जाबजों कम्बल सुनायसिमाव एनार्जियानो थाहैखायाखै आंनाव माने बिथाङाथ' दखानावसो लांथिनदोंमोन ना आंनो फुल जाबाय आवगायानो एकदम सोखो हासोगोन होननानैहाय बिराद खस्थ' मोनथारोना कम्बलखौ जायगायाव सिखोबो बिसोर मिन्थिखासिगोन कम्बल सुनाया माबायदि हे प्रभु हरि राम कृष्ण हे प्रभु हरि राम कृष्ण जगन्नाथ अनलि अन दा कम्बलल'सै आरोना बेखौ एसे गाग्लिबाय थानोसै आङो अपने लाइफ के लिए खुनुरुखुम सियारसेयाव आरोना नै दुरुङावसो नालाय दान्दा खानायबो गैया रयबार सासे बिथाङा बोरैबा फैफ्लांबायोबा दान्दा खाहोनांगोन आरोना गोजां बोथोरावथ' नांथारगौ ना कम्बला लामब्रबबाय थानो ओमफ्राय दा ज' जानो गिनांगौ ना ओंखायनो एसे हां मोना मोनलायबाय आं मेंलायलायबाय आरोना बिरादनो सियार गंनैयावनो दै गसरथ'नोसै आरोना खाबाय सनाफोर माबा सार्फसो एसे मोजां मोदोमबाय कम्फर्टबो होनो मोनबावनांगौमोन
बे कम्बला एसे बे बुसासा टाइपनिखा आरोना सुबाबो एसे बोरैबा बुसासा मोदोम बिराद गोलोमबाय लेथ्रामबाय मैलाफोरखौ फायसा गवाखै बेस्रा गोसोमानो गैया सैमा खिबादि गयोना सोरनिबा कम्बला नुयो आङो बोसोरथाम गाहाम सुयोफ्रा ओमफ्राय जोंना बोसोर सुनानै बिदि मैला गैखाथारा ओमफ्राय बेनो आरो कम्फर्टबो गैया बाहायफेरनाय जाया आङो दासो गोसोखांबाय आरोना बिनानावजों आंजों बे बुसिसि मोदोमग्रा कम्बलखौफोर बुसिसि मोदोमग्रा जिफोरखौ कम्फर्ट होनांगौ होननानैहाय दालाय एसेबो गैथ'ला गैनाया रबिबार बाराय सौफैलायबाय जोङो एबाकास क्लासावहाय जोंना दुगैनायनिफ्राय थाब सिखारनो नागिरा माने एसे थाब थांसै फटाफट उरायनोसै हारसिंखाय जि खालि थंलाब फिसालाखौ दोनबायबो फैबायबो थारमाने फिसाजोखौ लाबोफैयाखै आरोना बिदि हारसिं सुलाय सुलि सुनानै कम्बलखौ जाबाय सारखोनानै एखेबारे आंना खामानियाव थानो जि गोबावजोंसो अबेबा बुस्थुआ ओंखारनानै बावगोमालायनाय फैबाय ओमफ्राय बिमादैजों दुगैनानै ओंखारदोंमोन मा जाखो थांफिनसै आं माबा दा बिमादैयाबा हेन्देल हागोन ना हाया थावा आनलिमिटेड आरोना जायगायाव सिथायाव थावा बेसेबां खारो बेखौ आन्दाज मोनो दिनै आं लागावलायबाय खय थाखानि नायदो सोनाफोर एसे देखायनो आङो राजाखौ दोननानै फैनानै खनसेनो सोखादों आरोना आङो माने रेटआव नांहां जाखाबायमोन न'निफ्राय थांनानै फैनायावनो आरोथ' दंबावो ओंखारनो लागा एबारथ' खामानिया बारासो जाबावबाय नै रबिबारसिमथायनो ओंखारनांगौसो जाबावबाय उपाय गैला आरो 317 थाखानि थिक थाक फुरा फुल आरोना 3 थारिखआव सोदों आङो नभेम्बर 3 नायनोसै बेसेबां गोबाव सालायनो हायो एसे आद्रा दंखायोमोन आरोना ओमफ्राय दिनै एकदम फुरा खालामनानै लाबोबाय नै सिदा रुमाव हाबनानैहाय ओमफ्राय बिसोर सानैखौबो थिखांना लानानै फैबाय आङो फिसाजोआ एसे खेंख्लिं मेंख्लिं खालामबायानोमोन बिमाजों नागारफेराना थागथिं अमा लानानै फैनायजों पार्सेल सौफैनायजों सनाफोरनै दा खेवनोसै र' समाय मोनबाथाय 1200 आं बुंदों आधा केजि ओमफ्राय ओरै जानोबा जायाबाथाय आंनाथ' बे थाखायो नालाय दालि ब्रह्मआ ओमफ्राय ओंखामाबो जाबाय आथिं लागायनोसै आरो ओइ उन्दुराव थायो दोननोसै थाथा आथिं मानो नांगौ गैया बाथोन जानोमोन गैयाहाय रेडि जोंनि आदारा आयो दालिखौबो रुगोनल' बारा गोथाव संसिगोन नोङो हो बिराद गोथाव संना जासिगोन सयस' ना माल'मोन गोथाव संना जासिगोन बियो आंनो ने जायोना जाया संसै बिराद गोबाव जाबाय बायदि गोबाव जाबायथ' आं नोंनो संनायखौ मोनजायैया फैदोंखाय आं ओमफ्राय बेखायनोथ' ब्रा फैबाबोथ' माला संनो हर थानायासैना आं बिदिनो मोजां नङा खानस्रि महर बायदि लिरथुफोरनि सेरसेनो दाउ बयलार अमाफोरा 1.5 लिटार बेदरखौ आं बायनांगोन ना माय संनायाल' आंनि स्टाइल रान्धनिया गाव जायो आं मालायनि संनाय मोनजाबा एकदम फान्थाव बाथोनबाबो जायो आरोना आंना ओरैबायदि बाबाय आं जेराव खिथां आरो बिजनियाव थांबाबो ओरै लालियाफोराव थांबाबो बेयावबो एकदम ओंखायनो थानोबो हाया दा आङो आथिं समाव जिरायनोबो नायबाय थानो हायोमोन खिन्थु थानो हायाखै आं बायदि खालामबायसै एवथोंसै एवसान्दिल' थि थाथ'नोसै आरोना बे सामब्रामा बेनि गोजा बेनोल'खा सायखादां एसे जिरायनोसै सोनाफोर जिरायनोबो मोनाहाय नै जिफ्रा एसे रानलायबाय दहाय सुनायाव अबेबा फिसालाखौ लायनांसिगोनलै आरो नै 1:45 आयै फिसा थांलायदो थां आदाया लायदो थां गबाय थां आदा फैदो नोंथां इसोर नायदो ओमफ्राय बिदाखौ लांफैनाया अमाखौ बानानै लाबोफालायबाय आरोना नोंहा माला फैया एसे आगोलाव नों फैखायो मालाय ओरैबायदि आरोना बिदिनो स्कुटि गाखोबोबाय नायदो जोंना मा रोखोमनि संखौ एसे नायनो सोनाबार वाव आंथ' नांला आं बेजों जानो हाबायमोन आरोना साननि मोनानोसैहाय ना जोबजोबो ना मायो आं मिथिला
बेनिफ्राय ओरै दालिखौ आं रुनानैल' गालांदोंमोन नालाय ओमफ्राय मोनखाथारबाय सानदोंमोन सिबाय नायाखै आरोना दासो आं नायफैफिननानै गोदौ होगोनल' बेखौबो देसि मसाला एसे बानलु थाइसे गारनानै आरोना थाव सेरबाय थाया अमा बेदरखा ओमफ्राय सनाफोर दसे खननो लुगैदों बे आङो सङो बेबो गोथाव सङो सिबाय रोंगौ मोजाङानो रोंगौ मानसिया ब्लग्सखौनो फोजोबनो रोङासै आरोना आङो ओरैबायदि दोखो दोखो मोननानैनो एथुग्रा लावनो मोनाखै थांगोन आब' दसे थांसै र' एसेबो बोलो गैला गैनायालाय हो एम्फौ बेनो जाहैबाय आरो बिमादैयाबो थाङाबाबो सोलाबला स्कुला बेयाबो गाबोन माला फैबावनो गाव अबाव सिथाय ओमफ्राय आरो माथोबाव सनाफोर माथो देखायनो रोंबावनो आरोना जानाय लोंनायखौ मोजां देखायनाया ओरैबायदि गाले गुजाय जादों नानिजों जोङो नारांथार आरोना आलासि सोरबा फैबाबो जोंनाव सान्थि मोनजाखाया हारसिं जाग्रोनो थिनबाय बिमादैखौ आङो बेबो हारसिं जाग्रो ज' जाखानोसै होननानै ओरैबायदि गालाय गुजाय स' एसेबो देखायजायासै आरोना जानायखौनो ओमफ्राय मालाय राजायाबो बिसिनायाव बिमादैयाबो